Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चेनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चेनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चेनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो लोगोफोर जों दा बे खोन्दोआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों नोंथांमोननि जा एक्सारसाइज नं 2.1 आव थानाय कमप्लेक्स नाम्बार दा बेनि जा आद्रा थानाय जा जोङो कुइसन नाम्बार 2 निफ्राय जों सावरायनोसै जों कुइसन नाम्बार 1 खौ पार्ट 1 भिडिअ सावरायदोंमोन दा जोङो कुइसन नाम्बार 2 निफ्राय जों सावरायनोसै दा बेवहाय कुइसन नाम्बार 2 आव मा बुंदों कुइसन नाम्बार 2 नि 1 नि जा सलुशन बे जागोन माबायदि दा बेवहाय मा बुंदों गोरलै खालामनो दा कुइसन नाम्बार 1 खौ जों माबोरै गोरलै खालामगोन दा बेवहाय मा दङ 1 to the power 35 बेनिफ्राय प्लस 1 by I to the power 31 दा बिदि दङ दा जों आं नोंथांमोननो दा नैखौ मोनसे एक्सट्रा नैथिं I to the power 35 खौ जोङो बोरै खालामना लानो हायो जों दा नोंथांमोना बेखौ I35 खौ I स्क्वायर I3 I4 I5 डट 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 I35 सिम दिहुनबा माने जोबोर गोलाव जागोन केलकुलेसना सो बेखायनो जोङो सर्टकाटआव माबायदि बानायनो हायो जोङो नैथिं नोंथांमोना नुनो मोनगोन I35 इक्वल टु जों मा लिरनो हायो जोङो बेखौ I34 इनटु I जोङो बिदि लिरनो हायो थामहिनबा नैबे पावारखौ जोङो दाजाबखौ बेयाव 34 प्लस 1 खालामबा जोङो मा मोनगोन 35 खौनो जोङो मोनगोन बेनिफ्राय जों दा मा खालामगोन दा I34 नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो जोङो I स्क्वायर बेनिफ्राय 17 इनटु I थामहिनबा 2 इनटु 17 सानजाबा जों मा मोनगोन 2 इनटु 17 सानजाबा जोंहा 34 खौ मोनगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामगोन नेक्स्ट जोङो दा I स्क्वायर नि भेलुखौ जों मिथिगौ सो I स्क्वायर नि भेलुआ जाबाय जोङो मा मोनदोंमोन -1 होनना जों मिथिगौ बेनिफ्राय 17 इनटु I बेनिफ्राय दा -1 आरो बेवहाय जाबाय 17 सो नैबे इनटु बेनिफ्राय 17 बेवहाय मा दङ अनजिमाया जाबाय बेजरा दङ सो बेजराखौ जेमानो जोङो बे -1 इनटु -1 सानजाबा जोङो बेजरा जुदि पावारा जुदि बेजरा जायोब्ला जोङो बेनि रिजाल्टखौ मा मोनगोन दानख'थायखौनो मोनगोन सो बे जागोन -1 बेनिफ्राय इनटु I बेनिफ्राय मा मोनगोन जोङो बेखौ -I जोङो मोननो हागोन थिग बिदिनो जोङो I31 खौबो मा दिहुननो हायो I31 खौ मा खालामनो हायो I30 इनटु I जोङो बिदि लिरनो हायो बेनिफ्राय नैखौ मा खालामनो हागोन I स्क्वायर आरो बे जागोन 15 इनटु I बेनिफ्राय I स्क्वायर माने -1 जोङो लिरनो हायो जोङो बेखौ मोनबोखादोंमोन I स्क्वायर नि माना जाबाय -1 बेनिफ्राय I नैयावबो पावारा जाबाय बेवहाय बेजरा बेनि थाखायनो मा लिरनो हायो नैबे जासिगोन -1 इनटु I बेजराबाथाय बे दानख'थाय जायो बेनि रिजाल्टआ बेनिफ्राय -1 जों I जों सानजाबा मा मोनगोन -I बेनिफ्राय दा बेयाव फज'ना होदो मा जासिगोन I टु दि पावर 35 नि जायगायाव बेखौ फज'नो हायो जोङो -I नोंथांमोना एग्जामाव बेबायदि साइथिं बानायनानै दिन्थिबानो जाबाय नङाबा डाइरेक्टलि नोंथांमोना बेवहाय -1 बा नैखौ फज'नो हायोबा एग्जाम दा बहि नायग्रा बे बुजिस्लाबनाय नङाबो जानो हागौ सो मार्कखौ नोंथांमोना खम मोननोबो हागौ एन्सारा जायोब्लाबो बेनिफ्राय जों दा प्लस 1 बाय I31 नि जायगायाव जों मा लिरगोन -I लिरनो हायो बेनिफ्राय दा -I प्लस आरो जोङो 1 नि जायगायाव मा लिरनो हागोन I टु दि पावर 4 लिरनो हायो जोङो I टु दि पावर 4 मा मोनदोंमोन 1 होनना मोनदोंमोन आरो I3 नि जायगायाव जोङो मा -I मोनदोंमोन सो जोङो -I नि जायगायाव आरो मा लिरनो हागोन I टु दि पावर 3 खौ जोङो लिरनो हायो बेनिफ्राय जों मा खालामगोन दा आरो बेनिफ्राय जोङो बेवहाय I3 आरो I4 जोङो केन्सेल खालामनो हायो सो मा जागोन बेवहाय सायाव मोनसे I बारा दङ बेखायनो जों केन्सेल खालामबाथाय मा थागोन I थागोन बेनिफ्राय दा बे -I प्लस I जोङो बेखौ केन्सेल खालामनो हायो आरो मा जासिगोन रिजाल्टआ 0 दा दिहुननो गोनां जा गोरलै बा मावफुंथाया जागोन 0 बे जाबाय नाम्बार 1 निमोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नेक्स्टखौ नायनोसै नाम्बार 2 खौ जों नायनोसै नाम्बार 2 आबो जोबोर गोरलै नाम्बार 2
कुइसन नम्बर 2 नि नम्बर 2 जाबाय नम्बर 2 नि सलुशना जागोन नम्बर 2 मा दङ कुइसनाव नम्बर 2 नि कुइसना जाबाय 1 प्लस I बेनिफ्राय दङ 1 प्लस I होल स्क्वायर दा बेबायदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ गिबियाव नोंथांमोना नैबे 1 प्लस I स्क्वायर खौ फर्मुला लाना थां जों मा मोनदोंमोन फर्मुला मोनदोंमोन मा A प्लस B होल स्क्वायर बेबायदि फर्मुला मोनदोंमोन जों बेखौ लाङोब्ला A स्क्वायर प्लस ट्वाइस AB प्लस B स्क्वायर बेबायदियाव लाना थांदो दा जों बेखौ गोरलैनो लांनो हायो आरो लांबोब्ला मा जागोन 1 प्लस I बेनिफ्राय नैबे फर्मुला लांदो बे फर्मुलायाव 1 स्क्वायर प्लस ट्वाइस A बेनिफ्राय B नि जायगायाव I दङ प्लस I स्क्वायर जोङो लिरनो हायो बेनिफ्राय 1 प्लस I नैबे जासिगोन 1 जों 1 सानजाबा 1 प्लस नैबे सरि नैबे A नङा बे मा 1 सो जागोन सो 2 into 1 into I बेखौ सानजाबा जोङो 2I मोनबाय बेनिफ्राय I स्क्वायर नि जायगायाव आं डाइरेक्टलि बेयाव लिरनोसै मा -1 जोङो लिरनो हायो I स्क्वायर नि जायगायाव -1 लिरनो हायो बेनिफ्राय दा नैबे -1 आरो +1 जों केन्सेल खालामनो हागोन बेनिफ्राय मा थाखो 1 प्लस I बेयाव थासिगोन 2I दा बेनिफ्राय सानजाबदो बेखौ 2I जों 1 जों सानजाबा 2I प्लस I जों 2I जों सानजाबा मा मोनगोन 2I स्क्वायर बेनिफ्राय 2I प्लस I स्क्वायर नि जायगायाव जों मा लिरनो हायो आरो -1 लिरनो हायो बेनिफ्राय 2I प्लस नैबे मा जागोन बे जासिगोन 2 जों -1 जों सानजाबा -2 बेनिफ्राय जों बेयावबो स्टप खालामनो हायो जों कमनबो लानो हायो 2 खौ बे जासिगोन -1 दा दिहुननो गोनां माना जाबाय बेनो सो एन्सारा जाबाय बे कुइसन नम्बर 2 नि 2 नाम्बारा बे बेनिफ्राय नेक्स्ट जोङो नम्बर 3 खौ नायनि नम्बर 3 आबो जोबोद गोरलै नम्बर 3 आव मा बुंदों कुइसन नम्बर 3 बेवहाय कुइसन नम्बर 3 आ जाबाय कुइसन नम्बर 3 बेवहाय मा दं कुइसन नम्बर 3 आव 1 प्लस I बेनिफ्राय दं 1 प्लस I स्क्वायर बेनिफ्राय दङ 1 प्लस I3 बेनिफ्राय दङ आरो 1 प्लस I4 सो बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना गिबियाव मा खालामनो हायो 1 प्लस I बेखौ लिर बेनिफ्राय I स्क्वायर माने जों मिथिखागौ -1 होननानै बेनिखायनो आं डाइरेक्टलि लिरनोसै बेयाव -1 बेखौ लिरबाय बेनिफ्राय 1 बेनिफ्राय आरो I3 माने जों मा मोनदोंमोन -I मोनदोंमोन सो जोङो बेखौ मा लिरनो हायो बेवहायबो -I जोङो लिरखाबाय डाइरेक्टलि बेनिफ्राय 1 प्लस आरो I4 नि जायगायाव जोङो मा मोनदोंमोन 1 जों मोनदोंमोन सो बेवहाय 1 फजबाय बेनिफ्राय दा जों बेखौ मा खालाम 1 प्लस I बिदि लिरनाय आरो नैबे केन्सेल थांसिगोन केन्सेल थांना मा जासिगोन 0 बेनिफ्राय इनटु 1 माइनास I बेखौ जों बिदिनो लिरफिनथबाय आरो 1 प्लस 1 खालामबा जों मा मोनगोन 2 बेनिफ्राय दा नियाव नोंथांमोना 0 नुनो मोनदों सो 0 जों जायखिजाया अनजिमा सानजाबा मानो बेनि रिजाल्टआ मा जायो 0 जायो सो दिहुननो गोनां कुइसन नम्बर 3 नि माना जाबाय नैबे 0 दा एन्सार जासिगोन बे 0 बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नम्बर 4 खौ जों नायसै कुइसन नम्बर 4 नि सलुशना जाबाय कुइसन नम्बर 4 बेवहाय मा दङ कुइसनाव I to the power 38 बेनिफ्राय दङ प्लस I to the power 18 दा बेखौ जोङो बोरै लांगोन दा बेबो जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा बेखौ मा लांनो हायो सपोज बेवहाय कमनबो लानो हायो जों I to the power 18 खौ कमन लानोसै I to the power 18 कमन लाबाय बेनिफ्राय मा थाङो कमन लाबा बेवहाय मा मोनगोन जोङो I to the power बेवहाय जोङो मोनगोन 20 जोङो लिरनो हायो 20 प्लस 1 सो नोंथांमोना बेखौ नोंथांमोना नैबायदि जुदि सानजाब्ला I to the power 18 into I to the power 20 जुदि सानजाब्ला मा मोनगोन जोङो I to the power 18 प्लस 20 जोङो पावारखौ माने बेवहाय I दङ सो पावारखौ जोङो मा खालामनो हायो दाजाबनो हायो आरो दाजाबला मा मोनगोन बे 38 जागोन सो जोङो बेवहाय 38 मोनगोन आरो I to the power 18 into 1 जोङो बेखौ मोनगोन I to the power 18 बेनिफ्राय दा नैखौ मा खालामनो हायो जोङो I to the power 18 खौ दिहुननो गोब्राब सो बेखायनो जों मा खालामगोन जोङो फिसा माने I स्क्वायर लानानै सायाव मा 9 लानो हायो 2 into 9 80 मोनगोन बेनिफ्राय आरो नैखौबो जोङो मा लिरनो हायो I 2 बेनिफ्राय सायाव मा लिरनो हागोन 10 2 जों 10 जों सानजाबा I 20 खौनो मोनगोन बेनिफ्राय प्लस 1 बेबायदि खालामनो हायो दा I स्क्वायर नि भेलुखौ जों मिथिगौ मा होननानै -1 होनना मिथिगौ बेनिफ्राय 9
बेनिफ्राय जोङो बेवहाय लिरनो हायो मा I स्क्वायर माने जोङो बेवहायबो मोनगोन मा -1 बेनिफ्राय 10 + 1 स' जोङो नोंथांमोना बेफोरखौ बावनो नाङा जे I स्क्वायरनि माना मा जायो स' बेफोरखौ गोसोआव लाखिनो नाजा -1 जायो बेनिफ्राय दा बेवहायबो मा बे जरा अनजिमा मोनदों स' बेनि जा भेलु बे जागोन मा अरायबो दानख'थाय जागोन जेब्ला नैबे पावारा मा जायो बे जरा जागोन स' -1 खौ जुदि 9 टाइम्स जों सानजाब्ला मा जागोन रिजाल्टआ -1 आनो जागोन बेनिफ्राय नैनिफ्राय मा मोनगोन जों दा बेनिफ्राय आरो जोङो बेवहाय 10 दङ जरा दङ स' बेखायनो जों मा मोननो हागोन बेवहाय +1 मोनगोन दाजाबथाय +1 बेनिफ्राय जोबथारनायाव जों -1 बेनिफ्राय इनटु नैबे जासिगोन 2 बेनिफ्राय जोङो रिजाल्टखौ मा मोनगोन 2 जों -1 जों सानजाबबा बे जागोन -2 दा बे कुइसन नाम्बार 2 नि फिननाया जाबाय बे एन्सारा जाबाय 2 बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 खौ जों नायसै कुइसन नाम्बार 5 आबो गोरलै कुइसन नाम्बार 5 आव मा बुंदों कुइसन नाम्बार 5 बेयाव मा होनाय दङ 1 √(-1) into 2 बेनिफ्राय बेवहाय दङ -2 into 3 √(-3) into 4 बेनिफ्राय √(-4) बिदि दङ बेनिफ्राय जों बेखौबो गोरलै नामा बुंनो हागोन बेवहाय 1 आरो बेयाव जोङो मा √(-1) माने मा मोनदोंमोन I नि I माने मा √(-1) जों मोनदोंमोन स' बेखौ जों पुट खालामनो हायो आदारवाइज जों बेखौबो खालामनो हायो I स्क्वायर माने -1 बेखौबो जों खालामनो हायो स' नैयाव जों डाइरेक्टलि लिरखानोसै बेवहाय आरो बेवहाय नैखौ नोंथांमोना दशमिक सानो ना बे जाबाय इनटुखौ फोरमायदों दा √(-1) माने जोङो मा लिरगोन बेवहाय I लिरनो हायो बेनिफ्राय इनटु बेवहाय मा लिरगोन 2 आरो जोङो नै -2 खौ जोङो -1 into 2 लिरनो हायो बेनिफ्राय इनटु 3 नैखौबो जोङो -1 into 3 खालामनो हायो बेनिफ्राय इनटु 4 बेयावबो जोङो मा लिरनांगोन -1 into 4 दा बेनिफ्राय बेखौ सानजाबा मा मोनगोन जोङो I मोनबाय बेनिफ्राय इनटु नैखौ मोनगोन मा 2 आरो बेवहाय जोङो डाइरेक्टलि नै बायदियाव लिरनो हागोन -1 माने जोङो मा I स्क्वायर लिरनो हागोन I स्क्वायर into 2 into 3 -1 नि जायगायाव जोङो I स्क्वायर लिरनो हायो into 3 into 4 बेनिफ्राय -1 नि जायगायाव I स्क्वायर लिरनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिखादों बेनिफ्राय आरो 4 खौ जोङो 2 स्क्वायर होनना लिरनो हायो थामहिनबा बेनि स्क्वायरखौ जों लिरनो हायो बेनिफ्राय दा I इक्वेल टु मा मोनगोन नैबे जिहेतु नैबे स्क्वायर जेब्ला पावारा बिदि स्क्वायर थागोन अब्ला √(-नि बाहेरायाव जों लाना फैनो हागोन स' जोङो लिरनो हागोन 2I √(2) इनटु नैबेबो मा I आ बाहेरायाव फैसिगोन स' 3I √(3) खौ जों बाहेरायाव लाबोनो हाया बे स्क्वायर नङा बेनि थाखायनो बेनिफ्राय इनटु नैबे मा जासिगोन बेवहाय मोननैबो स्क्वायर दङ स' मोननैबो बाहेरायाव √(-नि बाहेरायाव जों लाना फैनो हागोन बेनिफ्राय 4 इनटु मा जागोन I इनटु 2 जों बिदि लिरनो हायो दा नोंथांमोना सानजाबदो नैबे जा 2 बेवहायबो 3 4 2 जों सानजाबजोबनो हायो स' बेखौ जों माबायदि लिरनो हागोन दा आं अनजिमाफोरखौ रुटनि बाहेरायाव थानाय अनजिमाफोरखौ लिरग्रोबाय नैबे 2 फैबाय बेनिफ्राय 3 फैबाय बे 4 फैबाय इनटु 2 बेनिफ्राय √(-नाव मा दङ √2 इनटु √(3) बेनिफ्राय आरो I आ खैथा दङ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै स' जोङो मा लिरनो हायो I⁴ बेनिफ्राय बेखौ सानजाबजोबदो स' सानजाबदो 2 इनटु 3 बेसेबां जायो 6 इनटु 4 24 इनटु 2 बेसेबां जागोन 48 बेनिफ्राय √2 जों बेखौबो जों बेबायदि लिरनो हायो 2 इनटु 3 बिदि खालामनो हायो आरो I4 माने जों मोनथिगौ मा 1 स' I4 माने जों 1 होनना मोनथिगौ बेनिफ्राय 48 बेखौ मोनबाय बेनिफ्राय 2 इनटु 3 मा जायो 6 आरो 1 खौ बेजों सानजाबाथ' बे मोनखागोन एन्सारा बेनिफ्राय दा होमबा दिहुननो गोनां कुइसन नाम्बार 25 नि एन्सारा जाबाय 48 √6 दा बे जाबाय जोबोर गोरलै सिम्प्लिफाइ जोंखौ गोरलै खालामनो होदोंमोन दा बेनि फिननायफोरा बेनो बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 खौ नायनोसै जोंखौ मा सोंदों कुइसन नाम्बार 3 आ बेवहाय जोंखौ a + ib फर्माव लांनो होदों स' जोङो a + ib आव जोङो ओरैबायदि दा लांनो हासिगोन a + ib माने बेबायदि फर्माव जोंखौ लांनो होदों स' जोङो बेखौ गोरलैनो लांनो हागोन कुइसन नाम्बार 3 नि 1 नाम्बारखौ जों नायनोसै सलुसन बेवहाय कुइसन नाम्बार 1 आव मा दङ 2 माइनास √(-5) दा बिदि दङ जोङो a + ib फर्माव लांनो नांगौ दा बेखौबो जों गोरलै लांनो हागोन
बेवहाय 2 माइनास नैबेखौ मा लिरनो हायो जोङो -1 into 5 जों बिदि लिरनो हायो स' -1 जों 5 जों सानजाबा जों -5 खौनो मोनगोन बेनिफ्राय 2 माइनास -1 नि जायगायाव मा लिरनो हायो जोङो i स्क्वायर लिरनो हागोन into 5 आरो बेवहाय 2 माइनास जों बेखौ बाहेरायाव लाना फैनो हासिगोन बेयाव स्क्वायर जाबाय स' i बेनिफ्राय रुट ओभार सिङाव मा 5 आ थागोन बेनिफ्राय जों दा आरो बेवहाय नैबे सिनाव मा गेजेराव माइनास गैया प्लास दं स' जोङो बेखौ मा लिरनो हायो 2 प्लास बेनिफ्राय i ब्रेकेट दोननानै माइनास रुट ओभार 5 जोङो बेखौ बिदिनो बेखौनो माने नै बायदिबो लिरनो हायो जों दा नैबे फर्मआ दा a प्लास i बे फर्मआव जाना दङना गैया बेखौ नोजोर बेवहाय a नि जायगायाव मा दङ 2 दङ i माने i b माने माइनास रुट ओभार 5 दा नैबे बायदि फर्मआव थांबाय दा बेखायनो नोंथांमोना लास्टआव लिरनानै होनो हागोन जेराव a प्लास ib महराव फोरमायनाय जाबाय दा जोबथारनायाव नोंथांमोना बिदि लिरनो हागोन जों a प्लास ib फर्मआव महराव फोरमायनाय जाबाय बेनिफ्राय बेनो जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 खौ जों नायसै कुइसन नाम्बार 2 खौ जों नायनि कुइसन नाम्बार 2 मा दङ बे कुइसन नाम्बार 2 आबो जोबोर गोरलै बेवहाय -3 आरो मा माइनास रुट ओभार 3 दा बेखौ दोङो नैखौ जों गोरलैनो लांनो हागोन मा -1 into 3 लिरनो हायो माइनास रुट ओभार 3 बेनिफ्राय मा खालाम दा नैयाव जोङो -1 नि जायगायाव i स्क्वायर लिरनो हागोन into 3 माइनास रुट ओभार 3 बेनिफ्राय i स्क्वायरखौ जों बाहेरायाव लाना फैनो हासिगोन i रुट ओभार 3 बेनिफ्राय माइनास रुट ओभार 3 दा नोंसोर कम्पेयार खालामना नाय a प्लास ib दा नैबे बेवहाय -3 जाबाय a आरो i थानाया जाबाय नैबे दा मोननैखौ बुंनाय जायो गुबै बाहागो बे जाबाय सानलावरि बाहागो सिगाङाव थाया बेयो मा उनावसो थायो बेखायनो जों -3 खौ जोङो सिगाङाव लानानै लिरनांगोन जों मा लिरगोन दा माइनास रुट ओभार 3 प्लास नि सिगाङाव प्लास दङ स' बेखायनो मा जासिगोन i रुट ओभार 3 जोङो a प्लास ib फर्मआव लांबाय स' नोंथांमोना बेखौ सिगाङाव लांबानो जाबाय अब्लासो a प्लास ib फर्मआव जों लांनो हागोन दा बेबो मोनसे a प्लास ib फर्मआव जानो हाबाय स' नोंथांमोना लिरनो हायो बेयाव जेराव a प्लास ib महराव फोरमायनाय जाबाय जोबथारनायाव नोंथांमोना बिदि लिरना होनो हागोन स' बेबो जोबोर गोरलै कुइसन नाम्बार 3 नि 2 नाम्बार बेनिफ्राय कुइसन नाम्बार 3 नि 4 नाम्बारखौ जों नायनोसै नोंथांमोना कुइसन नाम्बार 3 खौ नोंथांमोना बानायनो हाखागोन स' जोङो दा 4 नाम्बारखौ नायनोसै कुइसन नाम्बार 4 आव मा दङ बे कुइसन नाम्बार 4 आव जाबाय बेवहाय 1/i into बेनिफ्राय दोङो -1 to the power 3 डिवाइड बाय 2 दा बिदि दङ आं नोंथांमोननो नैबे मोनसे टार्मखौ इथिं मोनसे सेपारेटलि बानायना दिन्थिनो नागिरदों दा बेवहाय मा नुनो मोनदों 1/i नुनो मोनदों नोंथांमोना स' जोङो 1 नि जायगायाव मा लिरनो हायो i to the power 4 i to the power 4 माने मा जों बेनि भेलुखौ 1 होनना मोनथिगौ i to the power 4 नि भेलुआ 1 जायो बेनिफ्राय i खौ बिदिनो लाखिबाय जोङो बेवहाय i आरो i4 स' जों केन्सेल खालामनो हायो बेखौ राननो हायो रानबाथाय सायाव मा थागोन i3 खौ जों मोननो हागोन आरो बे i3 नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो i3 नि जायगायाव जोङो मोनदोंमोन मा -i होनना जों मोनदों सिगां डिसकास खालामनायाव स' जोङो i3 नि जायगायाव -i मोननो हासिगोन लिरनो हागोन स' 1/i3 नि जायगायाव जोङो -i खौ लिरनो हागोन जों दा बेवहाय -i खौ लिरबाय बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालाम इनटु बेखौ मा लिरनो हायो जोङो -1 खौ जोङो 3 टाइम्स सानजाबबा बेनि भेलुआ मा जागोन -1 आनो जागोन स' नोंथांमोना बेखौ सानजाबना नायनो हायो आरोना बिदि खालामनो हायो जोङो एन्सारखौ मा मोनगोन इकुवेल टु -1 खौनो जों मोनगोन माइनासखौ जों बिदि बे खोनथाम सानजाबला बेनिफ्राय 2 जाबाय बेनिफ्राय -a प्लास जों प्लासखौ लिरलायनाङा सिगाङाव बेनिफ्राय जोङो i 1/2 जों बिदि मोननो हागोन बेनिफ्राय जोंखौ a प्लास ib फर्मआव लांनो होदों बाट बेवहाय मा गुबै बाहागोआ गैया नैयाव सानलावरि बाहागोआसो दङ स' जों गुबै बाहागोखौबो दिन्थिनांगौ जोङो 0 लिरनांगोन गैयाब्लाबो 0 लिरनांगोन a टार्मआ गैयाब्लाबो
नैबे a प्लस ib बेयाव लांनो होदों नैबे टार्मा गैयाब्लाबो जों बेखौ 0 होनना लिरनो हागोन बेनिफ्राय I 1/2 दा a नि जायगायाव मा दङ 0 आरो b नि जायगायाव जाबाय 1/2 बेबायदि दङ बेनिफ्राय दा बेनो जाबाय a प्लस ib फर्माव जों फोरमायनाय जाबाय आरो जोबथारनायाव मा लिरनानै होनो हागोन नोंसोरो जेराव a प्लस ib महराव फोरमायनाय जाबाय स' जोबोर गोरलै बेनिफ्राय आरो नेक्स्टखौ नायनोसै जोङो नेक्स्ट कुइसन नाम्बार जोङो कुइसन नाम्बार 7 खौ नायनोसै नोंथांमोना बेखौ हाखागोन कुइसन 5 एन्ड कुइसन 6 खौ बानायनानै लानो नाजा आरो रोङाब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ जुदि हायोब्ला नोंथांमोना जोंनि जा WhatsApp ग्रुप दङ बेयाव जइन जानानै नोंथांमोना बेनि जा बानायनाय सलुसन बेखौ फट' हरनो हागोन आं नोंथांमोना जादोंना जायाखै बेनि एन्सारखौ चेक खालामनानै बुंहरनो हागोन स' नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव जइन जाना बेखौ सोंहरनो हायो सलुसनखौ दिन्थिहरनो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार 3 नि जोङो जोबथारनाय बे कुइसन नाम्बार 7 खौ नायनोसै स' कुइसन नाम्बार 7 आव मा दङ कुइसन नाम्बार 7 आ जाबाय बेवहाय एसे गोरा बायदि नुब्लाबो जोङो बेखौ बानायब्लासो मिथिगोन गोरा नङा बे जास्ट बेयाव बाथ्रा मोनसे लिरनाय दङ गासैबो एखेयानो जायो दा मा दङ बेवहाय सलुसनाव जों माबायदि लिरनो हागोन -1 इनटु √(-1) बिदि दङ बेनिफ्राय पावारा दङ 4n बेनिफ्राय +3 बिदि होनाय दङ बेनिफ्राय जों बेखौ मा लांनो हायो आरो बेवहाय जेराव n मोनसे दाजाबथाय रग' अनजिमा दङ नैबे n आ जाबाय मोनसे पजिटिभ इन्टिजार नाम्बार होनना बुंदों बे दाजाबथाय रग' अनजिमा बेखायनो जों मा लिरनो हायो आरो बेवहाय जोङो नैखौ -1 आरो √(-1) माने जों मा मोनथिगौ √(-1) माने जों I होनना मोनथिगौ बेखौ गोसोआव लाखि बेनिफ्राय 4n +3 -1 जों I जों सानजाबा मा जागोन जोङो -I मोननो हायो बेनिफ्राय पावारखौ लिरदो 4n +3 बेनिफ्राय जों नै पावारखौ सेपारेट लिरनोसै -I बेनिफ्राय 4n बेनिफ्राय इनटु -I आरो 3 जों बिदिबो लिरनो हायो स' नोंथांमोना कनफिउज जाना जों एक्सट्रा माने पावारखौ बिदि लिरनाय आरो नैखौ जोङो प्लास खालामनानै बिदि लिरफिननाय स' बिदि फुवारना लाबाय जोङो बेनिफ्राय दा जोङो मा लिरगोन दा -I टु दि पावार 4 आरो जोङो बिदि लिरनो हायो स' आं 4 खौ बिदि लाखिबाय आरो पावारा जाबाय 4 जों n जों सानजाबा 4n नैखौनो मोनगोन जों बेनिफ्राय आरो नैयावबो मा लिरनो हागोन जोङो -I टु दि पावार 3 बेनिफ्राय दा नैखौ सानजाबदो माइनासखौ जोङो 4 टाइम्स सानजाबा मा मोनगोन जोङो पजिटिभ मोनगोन आरो I जों मा लिरनो हायो दा I टु दि पावार 4 बेनिफ्राय n इनटु नैखौबो बिदिनो लाखिथ'बाय जों -I टु दि पावार 3 बेनिफ्राय I4 माने जों मा मोनदोंमोन I4 नि भेलुखौ जोङो 1 होनना मोनथिगौ स' I4 नि जायगायाव जों 1 लिरबाय बेनिफ्राय n बेनिफ्राय इनटु बेखौ मा लिरनो हायो जोङो बेनि जायगायाव जोङो मा लिरगोन माइनासखौ माइनास होबाय आरो I3 नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो -I जों होनना मोनथिगौ स' जोङो बेवहाय -I लिरसिगोन बेनिफ्राय ब्रेकेटखौ होफिनबाय आरो I नि सायाव जायखिजाया पावार थाया मानो बेनि अनजिमाया मा जायो हदाय 1 आनो जागोन जायखिजाया गिदिर पावार थाया मानो बेनि रिजाल्टआ 1 आनो जागोन n थाया मानो जायखिजाया थाया मानो बेनि रिजाल्टआ जोङो 1 खौनो लिरनो हायो बेनिफ्राय माइनास मा जागोन प्लास जासिगोन स' नैबे जागोन I जों मोननो हागोन बेनिफ्राय मा मोनखो दा 1 जों I जों सानजाबा जोङो I मोनबाय दा बेवहाय जोङो सानलावरि अनजिमाखौ मोनबाय बाट जोङो गुबै अनजिमाखौ मोनाखै जोंखौ a प्लास I बे फर्माव लांनो होदो बेखायनो जोङो बिदि लिरनांगोन गैयाब्लाबो a आ गैयाब्लाबो जोङो 0 होनना लिरनांगोन प्लास I आरो बेवहाय b आ जागोन 1 स' बिदि जों दिन्थिनांगोन बेवहाय I जों लोगोआव 1 दंफायो जों बेखौ दिन्थियाब्लाबो जायो बेवहाय दा बेबायदि जोङो दिन्थिनांगोन बेनिफ्राय लिरनो हादों बेवहाय जेराव a प्लास IB महराव फोरमायनाय जाबाय स' बेनो जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो बुजिखागोन
बेनिफ्राय जों दा a प्लास ib बुङाव जों बेखौ फोरमायबाय बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 4 कुइसन नाम्बार 4 खौ जोङो उननि भिडिअ सावरायसिगोन नोंथांमोनजों स' नोंथांमोना भिडिअखौ माबोरै नांदों कमेन्ट हो लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो बावनो नाङा बेनिफ्राय आरो सोंनांगौ दंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सआव सोंहरनो हागोन आरो जों बेखिनियावनो दोनथ'बाय उननि भिडिअ जों थाबैनो लोगो मोनगोन स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय